दिनै रेल स्टेशनाव रोजा रोजा बर' सुबुंफोरनि बाना बयनिबो नोजोर आरो थांखिया मोनसेयानो मानोना सोलिफु दाननिनो फैगौ 15 आरो 16 खालाराव गोदान दिल्लीनि इन्दिरा गान्धी स्टेडियामाव खुंफुंजानो थांगासिनो दं बड'लेण्ड महोत्सव। राव हारिमु थुनलाइ आं बासखा सालबारि ओरैनो जोङो बेरायनोथ' थांबाय थाखायो न'खरैनो ओमफ्राय बिदि रायजोनि जानानै बे खेबसेयानो आरो आगोलफोराव सुबिदा मोनाखैमोन गथ'फोर उन्दैमोनबो आरो निजेबो फरायनायाव बेस्थ'मोन बिदि ओमफ्राय दा आरो गथ'फोर देरस'नायखाय आरो बे बड'लेण्ड महोत्सबखौ जोङो बेयावनो थांनो होननानै जा ओंखारबोबाय आरो আঞ্চলিক আফচুৰ পৰা আহিছোঁ। আমি দিল্লীত যাম। দিল্লীত যেহেতু 15-16 তাৰিখে বড়োলেণ্ড মহোৎসৱ মানে পালন কৰিছে তাতে এতিয়া আমি গৈ আছোঁ আৰু মানে আঞ্চলিকৰ পৰা কিমানজন আহিছে? আঞ্চলিকৰ পৰা আমাৰ 17 জন আহিছোঁ। হয়, ওদালগুৰি জিলা হয়। কিমান নম্বৰ? আমি 6 নম্বৰ ডাবত আছোঁ এতিয়া বৰ্তমান। আমি খৈৰাবাৰীৰ পৰা আহিছোঁ, দিল্লী প্ৰগ্ৰামৰ কাৰণে আহি আছোঁ আমি। কি কৈছে? দিল্লীত তাতে দিল্লীত দুদিনীয়াকৈ বড়োলেণ্ড মহোৎসৱ পাতিছে তাতে মই খৈৰাবাৰীৰ পৰা আহিছোঁ আৰু আমাৰ খৈৰাবাৰীৰ পৰা মানে ভেৰগাঁও সমষ্টিৰ পৰা বহুখিনি সংখ্যক মানুহ আহিছে তাতে মানে সেই মহোৎসৱত অংশগ্ৰহণ কৰিবলৈ। মোৰ এইবাৰে প্ৰথম। ভাল লাগিছে। হয়, একেলগে আহিছোঁ, একেলগে কথা বাৰ্তা পাতি আহিছোঁ, ভাল লাগিছে। 15 आरो 16 तारिखाव जि बड'लेण्ड महोत्सव प्रग्राम जानो नागिरदों बेयाव जोङो माखासे उदालगुरि डिस्ट्रिक्ट आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टफोरा जमा जानानै नैबे जि स्पेसियेल ट्रेन बेयाव जोङो दङ दायो लागै जोङो मथा मथि रङिया बारबोबाय दा जोङो थांगासिनो दं 6 नम्बर दाबायाव दङ आरो दिल्लीया आंना बे फार्स्ट टाइम नङा सेकेन्ड टाइम जागोन गोदोआवबो जेनेबा बर'नि माखासे आन्दलनफ्राव थांखांबाय आरो एबारबो थांदों खोब जसजों इन्टारेस्टजों थांदों आरो जोङो प्रग्रामखौ साक्सेस जानायाव जाफुंसार जागोन होननानै मिजिंथिबाय। दिल्ली जोङो उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय खनबेसे माने बेनि फार्स्ट जोबोर गोजोननाय मोनदों। बर'नि जिहेतु माने इस्यु बेफोरो माने साक्सेस जानांगौ बेनि थाखायनो जोङो बड स्ट्रागल खालामगासिनो दा 1987 जोङो मुभमेन्टआव जुरित थाबोनाय हिसाबै जोङो दासिमबो बेखिनि माबाखौ बर'नि जिहेतु माने इस्यु बेफोरखौ माने साक्सेस जानायखौ जों लुबैयो दा बेनि बे थांखियावनो जोङो बे दिल्लीयाव थांगोन। মই হেৰিৰ পৰা আহিছোঁ ওদালগুৰি ডিষ্ট্ৰিক্ট ভেৰগাঁৱৰ পৰা আহিছোঁ। দিল্লী যাম। দিল্লীত আমাৰ এই বড়ো সাহিত্য সভাৰ তাৰমানে জন্মদিন আছিলে হয় 16 নৱেম্বৰ। আগতে ধৰ্ণাখিনি গোটাইখিনি মই হেৰি কৰিছোঁ তাৰমানে আহিছোঁ আৰু একবাৰ তাৰমানে ইয়াতে আমি এই দিল্লীত এই 16 নৱেম্বৰটো পালন কৰিছিলোঁ। আহিছোঁ।
আমি ভেৰগাঁও ডিষ্ট্ৰিক্ট, মোৰ ঘৰ ডিমাকুচি। আমি দিল্লীলৈ গৈ আছো বড়ো সাহিত্য তাতে প্ৰগ্ৰাম এটেণ্ড কৰিবৰ কাৰণে, আৰু যথেষ্ট ভাল লাগিছে। একেলগতে ইমান মানুহ মানে চবে হাঁহি ফূৰ্তিৰে আমি দিল্লীলৈ গৈ আছো। আগতে গৈছিল নে এতিয়া প্ৰথম? আগতে গৈছো মই, বড়ো আন্দোলনৰ সময়তো মই গৈছো। এইটো ছেকেণ্ড টাইম মোৰ যোৱা হৈ আছে। ৰাইজলৈ কি বাৰ্তা দিব? ৰাইজক মই মানে শুভেচ্ছা দিব বিচাৰিছো, আপোনালোকে সকলোৱে মানে বড়ো সাহিত্য সভাক চবেই যাতে মানে পাৰিলে ওলাই আহক, তাতে যিমান পাৰে দিল্লীত যাই পুৰা গেডাৰিং কৰি নিজৰ জনগোষ্ঠীৰ প্ৰতি আৰু আমাৰ বিটিআৰখন আমি কেনেকৈ উন্নত কৰিব লাগে সেই বিষয়ে যাতে তাতে পুৰা মানে ভৰপূৰ গেডাৰিং কৰি কিনে দেখাব লাগে চৰকাৰক। उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय साबेसे मानसिया दिनै बे दिल्लीयाव थांगासिनो दं? जोंनि उदालगुरि जिल्लानिफ्राय 870 बेनि एसे सायाव दंबावो। माखासेयाथ' जेनेबा सिट केपासिटि अनुजायै लाबोनाय जादों नालाय, सिट मोनैनि थाखाय माखासे थाबोनोबो गोनां जादों। दा नैबे दिल्लीनि जि महोत्सब बेखौ लानानै पाब्लिकआ बिराद सेटिसफाइड, आरो जायनि थाखाय लोब लोब बेवहाय बाहागो लाहैनो थाखाय फैनो ओंखारदोंमोन। खिन्थु जोङो ट्रेननि जि सिटनि केपासिटि बेखौ नायनानै जोङो माखासेखौ फैनो गोसो गुदुं जाना दंब्लाबो जोङो गारबोनो गोनां जाबाय आरो। दाबो जों गुबुन गुबुन माने दायो सालबारि साख्रि जोंनि सिङावबो माखासेफ्राबो माने सिट मोनाखै दिनैसिम। दा बेनि थाखाय माबायदि केपासिटि माबायदि खालामो? जोंनिफ्राय हास्थायदोंमोन जिखिनि बाहागो लाहोगोन जों बिथांमोनखौ जोङो मोजां भाबै लांनो थाखाय जों आसा खालामदोंमोन। खिन्थु जोङो लास्टाव नुबाय बियो सरकारनिबो माखासे माबा थाहैबाय जे बिथांमोना जिखिनि केपासिटि खालामनांगौमोन निश्चय बिथांमोना माखासे टेकनिकेलि प्रब्लेमा थागोन, जायनि थाखाय जोंनि नांगौ बायदि जोङो जिखिनि रेल दाबा जोङो मोननांगौमोन जों बेखौ मोनैनि थाखायनो जोङो माखासेखौ जोङो गारबोनो गोनां जादों। जों निश्चय जों उननि जि हाबाफारि बे हाबाफारियाव जों बिथांमोनखौ जिखिनि रायजो राजाफ्रा थाबोबाय जों बिथांमोनखौ उननि हाबाफारियाव जोङो लांनो थाखाय जों नाजागोन। दा जों बुङोब्लाबो डिस्ट्रिक्ट वाइजआव जेसेबांखिनि माने टटेल खालामनांगौ बे सिट केपासिटिखौ नायनानै खालामनाय जायाखैमोन, जिहेतु गंनै दङ। खालामनायखौथ' जादोंमोन होननानै बुंदों, खिन्थु जोबनायाव निश्चय डिपार्टमेन्टनिफ्राय माखासे प्रब्लेमसफोर नुजानो हागौ, टेकनिकेल प्रब्लेम, आरो बेनि थाखायनो निश्चय बिथांमोना जिखिनि मानसिया बेवहाय थांनो गोनां दङमोन सिट केपासिटि अनुजायै बिथांमोननि जि ट्रेन दाबा जोङो बिथांमोना निश्चय माबा मोनसे कारनाव टेकनिकेल प्रब्लेमनि थाखाय होनो हायासै। जोङो सोरखौबा जोङो दुसिनोबो सानाखै जे बियो माखासे डिपार्टमेन्टलि माखासे प्रब्लेमसा थायो, टेकनिकेल उसुबिदा थायो, बेनि थाखाय निश्चय बिथांमोना होनो हायासै जों बेखौ सानदों। जानाय लोंनायफोर माबायदि खालामनाय जादों? बेयावथ' बियो स्पेसियेल लादों हिसाबै जोङो ट्रेनखौ थोंजोङैनो रिजार्भ लादों हिसाबै बेखौ जोङो जानायनि जे बेबस्था बेवहाय केन्टिन थानाय नङा, जोङो NGP आरो बेवहाय डिपार्टमेन्टलिनो बेवहाय माखासे जायगा मेनसन खालामना होनाय जादों। जोङो जि जायगायाव ओंखाम जागोन जोङो NGPआव जागोन, बेनि उनाव लखनौआव जागोन, बेबायदिनो मोनथाम जायगायाव जानायनि जि बेबस्था बेखौ खालामनाय जादों। आरो जि जायगायाव जागोन बेवहाय ट्रेनखौ लाखिगोन आरो बेवहाय ट्रेननि जि केन्टेनार बिथांमोना थोंजोङैनो राननानै होगोन। दैनि समस्या माब्लाबा बिराद बेरखाङो ट्रेनफोराव, बेबायदि जायो। जार्नियाव लं जार्नियाव मालाबा उसुबिदाखौ बयबो भुगिनो गोनां जायो, मालाबा मोजां जायो, मालाबा एसे भुगिनोबो गोनां जायो। जोङो आसा खालामदों बेवहाय खुनु मोनसे प्रब्लेम फैनाय नङा।